हादर नाङैनो आंनि हादर आंनि हा हाबाफारि खुंफुंनायजों लोगोसे धेमाजि जिल्ला जनायनि रामदन्दिखारि गामिनि पन्चायतआव बे हाबाफारिखौ खुंफुंदों। हादर नाङैनो खुंफुंनायजों लोगोसे रामदन्दिखारि गामि पन्चायतआवबो दिनै आंनि हादर आंनि हा हाबाफारि खुंफुंदों। बे हाबाफारियाव सानजा जनाय जिल्ला परिषदनि सोद्रोमा अतुल पेगुआ बाहागो लायो। गुबुन गुबुन जाथिनि रायजो राजाफ्रा बे हाबाफारियाव लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाना हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामो। लोगोसे रामदन्दिखारि ओनसोलनि राजा लामायाव खौसे गामि ओनसोलाव सेल्फ हेल्प ग्रुपनि मावथि हान्जाजों लामानि हान्जा सुरो। मिथिनाय बादिब्ला गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीनि बिथोन बायदि उदांस्रिनि अमृत महा उत्सवजों लोब्बा लाखिनानै हादरनि उदांस्रि सोमावसारनायाव जिउ होनाय बिर जोहोलाव जोहोलावजोफोरनि गोसोखांथिनि मुङाव आंनि हादर आंनि हा हाबाफारिखौ लानानै गंफ्रोमबो गामि पन्चायतनि गामिनि गाव गावनि गोथार मोजोमसे हानि बे हाबाफारिखौ लानाय जादों। मोर माटी मोर देश आज रामदन्दिखारि पन्चायतत प्रत्येकটো घरत गई किने भूमि संग्रहर अभियान आज आरम्भ करिছে और इते रामदन्दिखारि अंचलर विभिन्न प्रांतर प्राय हजारोधिक मानुह आज उपस्थित होइছে स्वतःस्फूर्तभावे और प्रत्येके नाचि बागि प्रतिটো घरर चोताले चोताले गई किने आज भूमि संग्रह करिছে और সেইমতে जिते घरत प्रवेश करिছে সেই घरर गृहस्थेও खूब धुनियाके चाकी धूप बन्ती जलाई किने आहि किने तेलोकर भूमि दान करिছে। गतिके सकलो रामदन्दिखारि पञ्चायतबासी राइजলৈ आमार फाলৰ পৰা अभिनन्दन ज्ञापन কৰিছোঁ। এই ভূমি অহা 2 তাৰিখে প্ৰত্যেকটো ৱাৰ্ডৰ পৰা দুটা কলহ আহিব পঞ্চায়তলৈকে আৰু 2 তাৰিখৰ পৰা 8 অক্টোবৰ তাৰিখলৈকে পঞ্চায়তৰ পৰা প্ৰায় 300 400 500 যিমান পাৰে আৰু দুলে ঢগৰে গায়নে বায়নে দেখা লৰা নিজৰ নিজৰ কৃষ্টি সংস্কৃতি যিবিলাক সাজপাৰ আছে এইবিলাক পৰিধান কৰি কিনে আঞ্চলিক পঞ্চায়তৰ কাৰ্যালয়লৈকে লৈ যাব আৰু আঞ্চলিক পঞ্চায়তৰ কাৰ্যালয়ৰ পৰা তাৰ পৰৱৰ্তী দিনবিলাকত ৰাষ্ট্ৰীয় স্তৰলৈকে দিল্লীলৈকে পঠোৱাৰ ব্যৱস্থা কৰিব। ইয়াত সহযোগিতা যথেষ্ট আপোনালোকে নিজে চাইছে নিজে চকুৰে উইটনেছ। গতিকে ইয়াত হাজাৰ হাজাৰ মানুহ উপস্থিত হৈছে। আপোনালোকে চাওক যিসকলে কাৰ্যসূচীৰ আৰম্ভণিতে অংশগ্ৰহণ কৰিব নোৱাৰিলে এতিয়ালৈকে এই মুহূৰ্তলৈকে পালে আপোনালোকে চাওক তাৰ পৰা মানুহ আহিয়ে আছে। যিকি নহওক তেওঁলোকে পৰৱৰ্তী ঘৰবিলাকলৈ পিছৰ সময়খিনিত প্ৰত্যেকটো ঘৰৰ মানুহৰ ঘৰলৈকে গৈ কিনে তেওঁলোকে সংগ্ৰহ কৰা অভিযান অব্যাহত ৰাখিব অহা 2 তাৰিখলৈকে। सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन। बाइगिरि बिथांमोननो आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमजों लोगोसे कसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च शोरूमावबो खुंफुंजानाय मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमा लोगोसे मोजां अफार लाफादेरदों। 5 लिटार पेट्रल फ्री, गंनि हेलमेट फ्री, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 2,000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 2 खेब फ्री वाशिं होनाय जागोन। आबुङै मिन्थिबावनो थाखाय 6003817191 9101547892 आरो 9101598021 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।